कर'ना भाइरासनि चेक खालामनाय लोगोफोर नायलांदो नुवाखैबा जोबोर मोजां डक्टरा चेक खालामो आरोना जेबो जाया सायाबो सानायालाय जोंबो चेक खालामजादों नै जोंना जारौआ जा साइसखा फाग्लिया इबो चेक खालामगोन जारौआ ओरै लागासिनो आं गमानो गैया इयो आंखौ नायख्लेंहरबाय दोङो आइ जामा आंनो फुरा बेनो लोगोफोर बेनो चेक खालामग्राया डक्टरा ओरैनो चेक खालामगासिनो दङ मोनदों रलै र' जा साइसआलै फाग्लिया नांबा नांगोन धेमाजि डिस्ट्रिक्टनि गोजानावनो चेक दंखायो खालामनाया कर'ना भाइरासनि साफ्रेन नाखायो खेलाना जाम्बा गाज्रि रायलायना ओरैसो साब्रैयो गाज्रि रायलायनो नामा आङो मोजांसो रायलायनाया खालायबाय दा थोद नोंनासो खुलुमखानाय ओंखारबाय आंना गैयाना बोरायखौ लानो खुलुमबाबो जेबो नंलाब्रा इयो थांखाबाय क्वारेन्टाइन ना मा होथेबाय थादों सिख्ला मानसि गैलालै मा दंबावो खना खना थाहैजोब्बाय दंबावोलै फैजोबाखै फैगोन लाइनाव फैगोन सेंग्राफोर थानायखाय फैयाखै बोरैबा दोननायफोरा नांनांगोन ना आखाइफ्रा जोंना इयो सेंग्रा बयसलै आसोलथार बिराद डेन्जार थांबाय थांदों होननासो दावराया थांदो दावराया खेलानि दावराय जों खालामखायोसै बेथ' फेमास जागोन बेयो फेमास जागोन दे बेथ' फेमास जागोन गथ'आ सोरखौ बे गथ'ना बोराया होथेबाय ट्रेन ओंखारदों नामा ओंखारदोंथ' आरो ओंखारदोंना थुब्रा हरबाय बुस्थुआ थुब्रा हरदों होथेदो गथ'आ
Pondok Sandro. Boleh bener. Moजाङानो Moजां. औ Udah pada bayakin bayi. जाबायलै बेसेबां दंलै Boleh, kobra. Kobra kan mudah ni. Oke. Bisa. Lihat, dek. Ya untuk sana nawa je mungkin lah. Kau kasih rumah besar. Jauh sih lu buat dulu. Ya, mana tu? Tuh, cuma sih lu mungkin lah. Jalan lagi tu. Dek prakor dah virus ni dah jauh lockdown dah dua hari. Terasa. Elah tu ni, dia tu bos ni. Dari cara aku dah ada mo. Aku dah turun dah beliau. Jauh